हेलो गाइस खुलुमबाय बयनिसिमबो आरो नोंथांमोन गासैखौबो आंनि बे डिएन माइक्र' फकास चेनेलाव आं मुस्रि देरहासार नार्जारिया गोसो गोरबोजों बरायबाय। सानसे लेदिब्लाबो नोंथांमोननो बिश्वकर्मा फुजानि गाहाम हामलायनायखौ जासिबाय आरो आसा फारियो बे बोसोरा जाहाथे बयनिबो थाखाय गाहाम जायो। स' लोगोफोर आङो भिडिअखौ मैयानो शुट खालामदोंमोन बिश्वकर्मा फुजानि मुङै, नाथाय आं मोनसे प्रग्रामाव कालचार नाइट प्रग्रामाव आं गोबावसिम थानायलाय आं भिडिअखौ एडिटिं खालामनो हायाखैमोन। स' बेनि थाखाय आं भिडिअखौ दिनैसो होदों। स' लोगोफोर आसा फारियो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनब्ला अननानै लाइक खालाम, कमेन्ट खालाम, लोगोसे लोगोफोरजों शेयार खालाम आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां आरो खाथियाव थानाय बे बेल आइकनखौ थुना होलां जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'ड होनाया बयनिख्रुइबो सिगां नोंथांनाव सहैग्रोयो। स' लोगोफोर बारा जेबो बुंबाय थाला, भिडिअखौ जागायनोसै। जोबोद इन्टारेस्टिं जागोन भिडिअआ। स' लोगोफोर नायलांबाय थादो। लेट्स गो। आङो नैबे आंनि नुनाया बेयो जाबाय बिश्वकर्मा फुजा होदों बावबो। बेयाव माने गामिनि रायजोफ्रा जयैनो न'आव होनायफ्रा होदों, अब्लाबो जयैनो माने बेवहाय रायजोयैनो होनाय जादों आरो बे गेलेग्रा फोथाराव नैबे राजुआ भुबन। स' बेवहाय जयैनो होदों फुजा आरो बेवहायनो बाइक साइक बायदिसिना गासैबो लाबोजोबदों। भगवाननि दंजोबो लाइन लाइन दंजोबो, माखासेफ्रा लांजोब्बाय आरो जाय गारि गोनांफ्रा गारि लाबोदों आरो जाय बाइक गोनांफ्रा हनै बेजों थांदों। थ' बेबायदिनो आरो जयैनो रायजोफ्रा होदों। थ' आंबो फैनानै खुलुमफैबाय दायो। बेनिफ्राय खुलुमखांनानै दा आबुं उनाव थांनि आङो आबुं उनाव लेंगासिनो दं। बिनि उनाव आङो आरो गुबुन जायगायाव थांगोन। स' बेवहायबो आङो प्रग्राम दङ, बेयाव थांगोन आरो दिनै गामिनि रायजोफ्रा जयैनो माने बेवहाय गेलेनाय बादायलायनाय बायदिसिना गोबां माने प्रग्राम लादों आरो बेबायदिनो खारनाय बादायलायनाय बायदिसिना आरो गोबां प्रग्राम लानाय जादों। बेनो आरो लोगोसे बोसोरबेसे खुंबोनाय जाखो माखो बेखौ सोरबा खोन्थादोंसै, एसे लोगो दं बेबो खोन्थादोंसै। खनबेसे खुंनाय जाखो खोन्थालाय? बे दिनैनिफ्राय जोंना बे बिश्वकर्माया 3 खेब फालिनाय जाबाय। थामथि खेब फालिबाय आरो 3 खेब फालिबाय आरो बेहाय। आरो मा बादायलायनाय लादों जों बेहाय हांसोनि खेल मोनसे लादों बादायलायनाय, लोगोसे खारनाय बेफोरबायदिनो लादों आरो दसे उनाव आरो जों बोराय सेंग्रानि फुटबलबो गेलेनाय लादों। जों दसे उनाव जों गेलेगोन, बेखौ नुनो मोनगोन। बेनो नोंथांमोना खोनाखाबाय, माने गोबां बादायलायनाय माने दंजोबो आरो सानसेनि प्रग्राम लादों आरो नामा? औ, सानसेनि प्रग्राम जादों आरो। स' बेनो आरो नायलांदो एसे दिन्थिनो नाजानोसै। गेलेनायखौथ' आं दिन्थिनो हागोन ना हाया नायनि र'। आंबो उनाव थांनांगौ नालाय। स' हायाबाबो आं खोन्थाखाबाय आरो मा खेला गेलेनाय लादों मादों बादायलायनाय मा बायदिसिना। स' दिन्थिनोसै एसे नोंथांमोननो, एसे परिबेसखौ दिन्थिनोसै आरो आङो। नायलांदो। नोंथांमोननो आं दिन्थिनो नाजागोन बेखौ जाय गामिनि रायजोफ्रा खुंदों जयैनो बिथांमोनखौ आं नोंथांमोननो दिन्थिना होनो नागिरदों आरो बिथांमोननिफ्राय जा हायो एसे मिथिना लानो नाजानि। बेयो गामिनि माखासे दैदेनगिरिफोर दङ, बिथांमोननिफ्राय एसे मोजाङै मिथिनो नाजानोसै आरो बिथांमोन बुंनायखौ एसे मोजाङै बुजिसिनगोन। आं बुंब्लाबो बिथांमोन बुंनाया एसे मोजांसिन जागोन रोखायै। स' एसे सोंसै आरो बोसोर बैसागु खुंबोनाया आरो एसे फोरमायना होनो। आं बे गामिनिनो मानसि आरो बे बिश्वकर्मा फोरबोनिनो आफादगिरि। जोङो दिनैनि बे बिश्वकर्मा फोरबोखौ दिनैसिम जों बोसोरथाम जाबाय खुंनाया। जों रायजोफोरनि हेफाजाब मदद मोननानै आरो जों आसा खालामदों फैगोन बोसोरावबो एबा जों जेसेबांसिम थागोन बे गामियाव बेलासिम जों बे फोरबोखौ सामलायलांबाय थागोन रायजोनि माखासे मदद हेफाजाबजों लोगोसे। देउरि देउसि दङ, बिथांमोनखौ एसे मिथिना लानोसै आरो। जोंथिबो गामिनि जों रायजो राजा गासिबो मिलि जुलि बोसोरथामसो जोङो बे बिश्वकर्मा फुजाखौ जोङो खुंबाय थानायलाय देग्लायबो नै जों रायजोयैनो मिलि जुलियै फैसा खांलायनानै जोङो गारि मथर गोनां मेचिन सालायग्रा
बेबादिनो मिस्ट्रि मिलि जुलि जों फैसा थाखा एसे खांलायनानै जों जयैनो नैबे दिनैनि बे बिश्वकर्मा फुजाखौ जोङो खालामदों आरो लोगोसेनो जोङो नैबे गथ'फोरनि गेलेनायबो जों हाबाफारि लादों दा दुरुं बोलायनाय दैहु बुख्रुबनाय आरो ओरैजा दै बोरि बारलायनायनि नैबे खेलनिबो हाबाफारि लादों दा बेखौ जोङो दिनै मोजाङै जोंनि नैबे मिलि जुलि जों रायजोयैनो मोजाङै सालायलांनो हागोन होननानै जोङो सानदों। बिश्वकर्मा खुंनाया बोसोरथाम जाबाय बोसोरनि गेजेराव दासिमबो जोङो मोजां खुंगासिनो दङ इसोरनि अननायाव दिनै बिश्वकर्मा आफाया जोंखौ जेरैबायदि जों रायजो राजा लानानै रंजा खुसियै जों बिदिनो खेलबो होगासिनो दङ आरो नै दा बोराय सेंग्रा फुटबल खेल होबावगोन बेलासि समाव जोङो बिश्वकर्मा फुजायाव गलाघाट डिस्ट्रिक्ट एबसुनि आफादगिरिबो दङ स' बिथाङा दंफैयो थ' बिथांनिफ्राय एसे मिथिना लानोसै बेयाव फैनानै माबायदि मोन्दों आरो मा सानो बे गामिनि रायजोफ्रा बेबायदि जे जयैनो खुंलायनाय बे एसे बुंना होदो। जोबोद मोजां जादों दिनै बाहाय बिश्वकर्मा फुजाखौ खुंदों रंजालि नोगोर जन्थिफोराव जोबोद बाख्नायजाथाव खामानि बियो बेफोरबादि हाबाफारिफोरखौ बेफोरबादि प्रग्रामखौ लानांगौ मोनसे क्लाबफोरा बिदिनो अब्ला जोंनि गामिफोराव जौगानायाव फैयो गामिया खौसेथियाव फैयो दा मोजां जादों बिदिनो बोसोरफ्रोमबो लाबाय थानांगौ मोजां नांदों जों फैनानै जोबोद बरिया बिसोर आयजन खालामदों बिश्वकर्मा फुजाखौ साबायखर जासिनानै बिथांमोनखौ गोजोननाय थाबाय आङो ओमफ्राय गेलेनाय बादायलायनाय बायदिसिना प्रग्राम जागासिनो ओमफ्राय दिनै बिश्वकर्मा नालाय जों ट्रेक्टरजोंसो बेरायगासिनो दङ नै बेरायनायसो आरो बेयावनो फुजानोबो लाबोदोंमोन ओमफ्राय थांबाय गारिखौ एसे माला गानहोबाय दायो आबुङाव थांगासिनो आरो दिनै ट्रेक्टरजोंनो बेरायनोसै नायलांबाय थादो। 2 hours later. दायो आङो जोंनि उरियामघाट ओनसोलनि सिङाव थानाय मोनसे दयालपुर होननाय गामि बे गामियावबो आंखौ गोबां लेंहरबाय थादोंमोन बिथांमोना फै जों गामियावबो फैनानै एसे भिडिअ खालामफैयो आरो नोंथाङा जोंनि बे फुजायाव आलासि हिसाबै नोंथाङा नुजाफै होननानै आं हांख्रायबाय थादों बेखायनो आं फैबाय स' नोंथांमोननो दिन्थिनो नाजानोसै आङो बेयावबो बिथांमोना जोबोद बायदिसिना हाबाफारि लादों गेलेनाय मानाय आङो गामियाव थालायाखै आङो बेयाव माने फैनो थाखायनो आङो ओमफ्राय आब'मोननिफ्राय सिदा बेयाव फैबाय आरो दायो ओमफ्राय दायो नोंथांमोननो दिन्थिनोसै जों साथाम फैदों नै बे आदा दं सासे ओमफ्राय नैबे सासे दङ जों फैबाय ओमफ्राय दा दिन्थिनोसै मा बिथांमोना हाबाफारि लादों दिन्थिनो नाजानोसै मोजां मोनगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो नैबेयावनो बिथांमोना प्रग्रामखौ लानाया दा थांसै नायनोसै दुरुं बोनाय खेला जागासिनो दङ स' आं नोंथांमोन दिन्थिनो नाजागोन सफैबाय बेनिफ्राय आङो बिथांमोननि सासे दैदेनगिरि दङ गामिनि बेनिफ्राय एसे मोजाङै मिथिना लानोसै आरो खुलुमबाय जोंनि बे से नं देयालपुराव जोंनि बेहाय गामिनो जयैनो बेखौ बिश्वकर्मा हिसाबै खुंनाय जायो बे खुंनाय लोगोसे गामिजों बायदिसिना खेल गेलेनाय जादों बेहाय गिबियावनो गथ'साफोरनि काबादि खेल सियार खेल आरो दिरुं बोनाय आरो थिं बुख्रेबनाय बेफोरा जालांबाय दाना सेंग्राफोरनि दिरुं बोलायनाय दङ बेनि उनाव आरो सेंग्राफोरनि बियो पान्जाब बुदि ना मा होनो बेखौ गेलेनाय होगोन आरो बेनि उनाव लास्टआव दङ जोंना मेगन खाना हांसो हमनाय होननानै खेल दङ गेलेनायनो लोगोसे जेनेबा गामिजों मोजांनो मिलाप्रिति थानायनि थाखाय बे प्रग्रामखौ जयैनो खुंनाय जादों थारमाने गामिजों खौसे माने गोरोबलायनाय थानायनि आरो खौसेथिखौ माने लुबैनानै बिथांमोना खुंनाय जादों स' बेयो जोबोद मोजां बाथ्रा स' बिथांजों जोङो रायलायबाय आरो नोंथांमोननोबो मिथिहोबाय स' बिथांनिसिम आङो गोजोननाय जासिबाय आरो नोंथांमोननो आङो दा दिन्थिलांनो नाजागोन मा बिथांमोना लांनो लायाखै स' नायलांबाय थादों स' दायो दुरुं बोनाय खेला जागासिनो दङ बिथांमोना दा हौवासाफोरनि दुरुं बोनाय खेला जागोन बिथाङा ओजै गामिनि सासे दंबावो स' एसे आङो आदैनिफ्राय मिथिनो लुबैगोन बेयाव खुंबोनाया बोसोरबेसे जाखो आरो नोंथांमोना बे खुंनायखौ मा सानो बुंदो एसे जों दा बे खुंनाया जाबाय जों देग्लायजों 4 बोसोर जाबाय
दा रायजोआ गट मोनसे जालायनानै माने हाबदोंमोन आरो मोजांनि थाखाय गामियाव गारि गुरि आरो रायजोआ सान्थि थाथों होननानै माने रायजोआनो माने मिलिनानै खुंनाय जादों देग्लाय 4 बोसोर आरो बोसोरसे आरो खुंबावगोन होननानै रायजोआ बुंदों थारमाने नोंथांमोना आरो सानदों माने बोसोरसेल' खुंबावगोन आरो खुंबावगोन बोसोरसे बेनिफ्राय बेनि उनाव मा जायो उनाव आदसा माने बिथांमोना बुंदों जेला माने देग्लाय बोसोरसेखौ बिथांमोना खुंनानै आरो बोसोरसेखौ खुंबावगोन बिनि उनाव जुदि मोजाङै थायोब्ला आरो खुंबावगोन आरो बिथांमोना गोजोननाय हामलायबाय बयबो खुसियै बेवहाय माने दङ नै नायगासिनो दङ रायजोफोर बयबो खौसे नायगासिनो दङ बिथांमोना नैबे बिथांमोना आं नाजानोसै आरो बिथांमोना मा गेलेया बियो फुख्रि पार ना मा गेलेनाय होनो बिथांमोना गेलेगासिनो दङ स' आङो नोंथांमोनजों नाजानाय मोजाङैनो मोनसे बारबा जानाय नङा एदि बारदों माने समान समान बारनांगोन एदि पाराव आरो एदि उनाव बारनांगोन बिदि फारसे फारसे बारबा जानाय नङा दे सिआर सिख'लायनाय गेलेनाया जोब्बाय बेनिफ्राय दायो हांसो हमनाय ना मा होनो मोनसे गेम दङ ओरै थारमाने रायजोफ्रा हनै जमा जाना दङ जेननायफ्रा नै बिसोर सानैयानो बिनानावफ्रा हनै सिआर सिख'नायावबो जेनबाय ओमफ्राय मा होनोमोनलाय फुख्रि ओमफ्राय पारावबो जेनदों बिसोर सानैया होननायलाय खेबसे होननायलाय स' दायो हांसो हमनाय बादायलायनाय मोनसे खेला गेलेनाय दङ स' दायो बेखायनो रायजोफ्रा नै खाथियाव जिरायजोब्बाय इन्टारेस्टिं जागोन जोबोर मोजां मोजां बिथांमोना बायदिसिना प्रग्राम लादों आरो हाबाफारि लादों बिथांमोना स' नायलांबाय थादो
नोंसोरो ओंखारना फैलै बाहेरायाव ओंखारना फै अके मोजां खानानै दै जाहाथे हा 'यो मोनबाय हांसोखौ हमना मोनदों बियो दायो थांबाय थानोसै आङो ओमफ्राय दा मोनायाव प्रग्राम दंबावो ना मा होनो कालचार नाइट दङ स' बिथांमोना आंखौ हांख्रायबावदों बिथांमोना बुंदों जे दा मोनायाव दसे थाबाव नोङो आंखौ बुंबाय थादों स' आङो नाजानोसै फैफिननो स' दायो थांफिननोसै दायो थांगोनसै ओमफ्राय दा मोनायाव हायोबा फैनोसै नाजानोसै नोंथांमोना दिन्थिनो मा प्रग्राम लादों लायाखै साननि प्रग्रामाथ' जोब्बाय दा सानाव जि दं बिथांमोना फोजोब्बाय बेनो लास्ट खेलमोन हांसो हमनायानो बेनिफ्राय दा कालचार नाइट दङ होनदों नाजानोसै फैनो आरो नोंथांमोना दिन्थिनो नाजाबावनोसै दसेनि थाखाय बाय बिथाङा एबसुनिबो दैदेनगिरि मुङा जाबाय श्री देरहासार नार्जारि बिथांखौ रायजोनि सिगाङाव सिनायथि होनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो लोगोसे मान बावनो थाखाय खावलायनाय जाबाय रायजोफोरा एसे आखाइ खबना होदो गोजोन्थों সকলো ৰাইজ যিসকল আছিলে তেখেতসকল আমাৰ মঞ্চৰ ওচৰত আহি হাজিৰ হ'বলৈ অনুৰোধ জনাইছোঁ আমি প্ৰথমে ক'বলৈ লৈছোঁ ৰাইজফোৰা আকাই খপনানি আহিছে তেখেতসকলক ভোটক আহি আমি মাতি ল'বলৈ অনুৰোধ জনাইছোঁ তেখেতসকলক ভোটক আহি আমি মাত ল'বলৈ অনুৰোধ জনাইছোঁ আপোনালোকক আমি মঞ্চত বিচাৰিছোঁ আপোনালোকে যদি আহিছে যদি আছে অতি সোনকালে আহি মঞ্চত Ini